गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मिरुनि रां बावजायाव बिटिसि डेभेलपमेन्टनि थाखाय बाजेट थिसननायखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव गोबांखौनो माखासे बाथ्रा बुंसोलायनायखौ नुगासिनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मिरुनि रां बावजायाव बिटिसिनि थाखाय बेसेबां कौटि रां बाजेट थिसननाय जादों, बेजों लोगोसेनो गुबुनफोरनि थाखाय बेसेबां रां मिरुनि रां बावजायाव थिसननाय जादों, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे निउज पर्टेलफोरावहाय मिरुनि रां बावजायाव बिटिसिनि जौगाथायनि थाखाय बाजेट थिसननायजों लोगोसेनो कार्बि आंलं, आलफा, आदिबासि आरो डिमासा हारिफोरनि थाखाय माखासे रांनि बाजेट थिसननायखौबो निउज पर्टेलफोराव आरो समाजारि बिजोङाव नुनो मोनगासिनो दङ। दा बेवहाय सेन्ट्रेलनिफ्राय बिटिसिआव गोबां खम फैसा हरनायखौ लानानै गोबाङानो माखासे बाथ्रा बुंगासिनो दङ। दा बेवहाय आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि, बिटिसिनि थाखाय मिरुआव जा बाजेट थिसनदों बेयो मोनसे स्पेसियेल पेकेजसो। बे जाबाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर एकर्डआव 1500 कौटि रांखौ हरनाय जादोंमोन। बे 1500 कौटि रांनि गेजेरावनो दङमोन सेन्ट्रेलनिफ्राय 750 क्रर आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 750 क्रर, गासै 1500 कौटि रांखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों हरनाय जादोंमोन। दा बेनिनो दायो मिरुनि बाजेटआव बिटिसिनि थाखाय बिटिआर एकर्डआव जा रां हरदोंमोन बेनि आद्रा रांखौ दायो हरनो थाखाय थिसननाय जादों होननानै बेखौ मिथिनो मोननाय जादों। दा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि मिरुनि रां बावजायाव बेसेबां कौटि रांखौ सोरनि थाखाय थिसननाय जादों। दा बेवहाय आं नोंथांमोननो फारियै फोरमायनानै होनि। आलफाफोरनि थाखाय 500 कौटि रांखौ मिरुनि रां बावजायाव थिसननाय जादों। बेजों लोगोसेनो बिटिसिनि थाखाय 152 कौटि रांखौ थिसननाय जादों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि थाखाय 200 कौटि रां आरो बेजों लोगोसेनो आदिबासि आरो डिमासा हारिफोरनि थाखाय गासै 70 कौटि रांखौ मिरुनि रां बावजायाव थिसननाय जादों। दा गोबांखौनो बे मिरुनि बाजेटआव बिटिसिनि थाखाय खम रां थिसननायनि थाखाय गोबाङानो बायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनगासिनो दङ। गुबुननिजों कम्पेयार खालामोब्ला बिटिसिआव बाजेट थिसननाया गोबां खमानो। नाथाय आं बेवहाय नोंथांमोननि सिगाङावनो फोरमायनानै होनि, बिटिसिनि थाखाय दायो 152 कौटि रांखौ मिरुनि रां बावजायाव थिसननाय जादों। दा बेयो मोनसे स्पेसियेल पेकेजसो। दा नोंथांमोना बेवहाय गोनो गोथो जानो नाङा। आरो बेनिफ्राय फैबावगोन, आं मिथिनो मोननायाव बे 152 कौटि राङा बिटिआर एकर्डनि आद्रा रां होननानै आं बेखौ मिथिनो मोननाय जादों। दा बे बाथ्राखौनो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङाबो फोरमायनानै होदों। दा गोबाङानो बेवहाय बे मोनसे बाथ्राखौबो बुंदों, आलफाफोरनि थाखाय एसेबां कौटि रांनि बाजेटखौ मानि थाखाय थिसननाय जादों बेखौबो गोबाङानो सोंथि खालामदों। दा बेवहाय आं मिथिनो मोननाय बायदिब्ला आलफानि थाखाय 500 कौटि रां थिसननाया जायफोर आलफा सारेन्डारफोर दङ बैसोरनि थाखाय बे 500 कौटि रांखौ थिसननाय जादों होननानै आं मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ लानानै गोबाङानो बे बाथ्राखौबो बुंदों, आलफाफोरनि थाखाय एसेबां कौटि रांखौ थिसननो हादोंब्ला बारग' एनडिबिफोरनि थाखाय मानो जेबो बाजेट गैया होननानै बे बाथ्राखौबो बुंगासिनो दङ। आरो बेजों लोगोसेनो बिटिसिआव गोबां खम रां हरनायखौ लानानैबो गोबाङानो बायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनगासिनो दङ। दा बेनिखायनो फिन खेबसेबाव नोंथांमोननो फोरमायनानै होनि, बिटिसिनि थाखाय 152 कौटि रां मिरुआव बाजेट थिसननाया बेयो मोनसे स्पेसियेल पेकेजसो बिटिसि जौगाथायनि थाखाय। दा बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि, नोंथांमोना गोसो होनानै खोनासंब्लानो जाबाय। जों थांनाय समाव नायबोदों जे बिटिसि बा बिटिआरआव मालाबा 50 कौटि, मालाबा 100 कौटि, मालाबा 150 कौटि रां माने अनसुंथाइ हरनाय जों नुदों। दा बेयाव माखासे अनसुंथाया ग्रान्ट जायो, माखासे अनसुंथाया माने स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज बिनि आधाराव जायो। 2003आव बिटिसि सुक्ति जादोंमोन, बिएलटि आरो भारत सरकार, आसाम सरकार, एबसु बर' रायजो राजानि मददआव बिनियाव 500 कौटि थाखा बेयाव लिरनाय दंमोन। दा मोनसे समसिम 500 कौटिनि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजआ जोबदों। एडिशनेलि अतिरिक्त भाबै किन्तु भारत सरकारा मालाबा 50 कौटि, मालाबा 75 कौटि बे इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिटिउसन जौगानायनि थाखाय प्रजेक्टनि सायावसो, ओरैनो थोंजोङै लुज बा माने लिकुइड मानि हराखै। जुदि प्रजेक्ट साबमिट खालायोबा बिनि सायाव बे फैसाखौ हरो। 2020 सनाव 27 जानुवारियाव बर' एकर्ड जादों, गोजोन गोरोबथा 1500 कौटि थाखा भारत सरकारनि 750, आसाम सरकारनि 750 आरो बेयाव जिखिनि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज इलास्ट्रेटिभ लिस्ट अफ प्रजेक्ट्स दंमोन, बे प्रजेक्टनि आधाराव टाइम टु टाइम भारत सरकारा गावनि जेनेरेल बाजेटआव, साधारन बाजेटआव बेखौ हाइलाइट खालामदों। दा नैबे जे हाइलाइट खालामनाय बेबो बै स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज 2020नि एकर्डनिनो आद्रा एमाउन्ट, बियो प्रजेक्टनि बेसिसावसो बेखौ हरगोन, बे लिकुइड मानि नङा।
दा बेखायनो जोङो मोनसे खोथाखौ स्पष्टयै बुंबोदों 2020 नि एकर्डआव मोनसे स्पष्ट बेयाव 4.3 लिरनाय दङ आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 जि एमेन्डमेन्ट दङमोन बेखौ 10टा सिक्सिडुलनो लागु खालायोबा बाहायोबा भारत सरकारा मालाबा बिटिसिआव बिटिआरआव 500 कोटी मालाबा 1000 कोटी हरनो बिसोर बाध्य जागोन कारण जोंनि पपुलेशन जोंनि एरिया 35 लाख पपुलेशन मोनबा डिस्ट्रिक्ट दा एडिशनेलि जोंहा सनितपुर बिश्वनाथनि एरियाफ्रा हाबबाय बे गासैखौबो नोजोर बोनानै पपुलेशन पेटार्नाव जोंनि एरियाखौ नायनानै बिसोरो हरनो बाध्य आरो गुबुन गुबुन स्टेटआ जेरैबायदि थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्स मोनो आर्टिकल 280 एमेन्डमेन्ट जायोबा बिटिसि कार्बि आंलं दिमा हासाव बा सा सानजा भारतनि 10टा सिक्सिडुलआ डाइरेक्ट फाइनेन्स मोनगोन बै जे एमेन्डमेन्टआ पार्लियामेन्टआव बिला पास जायाखै 2019 सनाव बियो गोलैनानै दङ राज्य सभायाव दा बेखौ माने बेथ' दिनैबो गोथाङै दङ बेखौ रिभाइभ खालामनानै बेखौ पास खालामनांगौ आरो बेखौ पास खालायोबा बिटिसिआव बिटिआरआव थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्सआ मोनगोन अब्लानिया रायजो राजानि जिखिनि प्रतिश्रुति रायजो राजानि जौगानाय बड'लेण्डनि जौगानाय गासै बिथिङाव खामानि मावनो थाखाय स्कप मोनगोन खोथाया बेसो स्पष्टयै बे खोथाखौ गोबाङानो बुजियैखाय जोंनियाव मोनसे कनफिउजन थायो दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरब्लानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव गोजोन्थों।